गसाइगाव फरायसालिमानि बिबुंगोराया गसाइगाव पुलिसजों हमजाबाय नाथाय मानि थाखाय बिग ब्रेकिं जिखुनु जा जोंनि बिटिसि बा ट्राइबेलफोरनि हायाव आदानिया मोनसे पावार प्लान्ट गायसनफैनो नागिरदों बेखौ लानानै गोबां खुद्रिदों ओनसोलनि रायजोफोरजों लोगोसे डिडि नार्जारी बा दावराव दैख्रेब नार्जारी सारमोननि दैदेननायाव दा बिनि सायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो प्रेसिडेन्ट डायनामिक लिडार दिपेन बर' बिथाङा मा बुंदों रायजोफोरनिसिम फोसावग्रोनो सानो थांनाय दान मोनसेनि बे गेजेराव बासबारिनि नैबे जोंनि दख'रा आनसलिक एबसु अफिसनि खोलाहा आरो सोनाबहा थानाय आरो मोनसेया जाबाय साहा आरो सोनाबहा थानाय मोननै पार्ट दङ बेयाव मोननै ब्लक दा बे खोलाहा आरो सोनाबहा थानाय बे ओनसोलखौ लानानै थार्मेल माने पावार प्लान्ट बा बेयाव पावार प्रजेक्ट इनस्टलेशननि मोनसे सार्भे लकेल सार्कल अफिसनिफ्राय आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बे माखासे जि मोनसे परिबेस आरो परिस्थिति बेयाव जि मोनसे एसेसमेन्ट सोलिबाय थादों बेखौ लानानै लकेल जोंनि बासबारि पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजानि गोसोआव मोनसे जेब्लाबो सोंलु आरो बिथांमोननि गोसोआव मोनसे सन्देह बे थासारिखौ जोङो मेडियायाव बा जोंनि आनसलिक एबसु अफिसनि बा जिल्लानि क'क्राझार जिल्ला बासबारि आनसलिकनि गेजेरजों मिरु आफादनिसिम बे रिपर्टिं जादों आरो बेखौनो सरजमिन तदन्त ग्राउन्ड रिपर्ट कालेक्शन खालामनो थाखाय आसलते बे मा प्रजेक्ट आरो बेजों बासबारि ओनसोलनि रायजो राजा पर्बतजरा साब डिभिजन एन्टायर बिटिआर ओनसोलनि बा काउन्सिलनि सरकार बा जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन आरो बेयाव मा बहायनो नागिरदों बे खोथाखौ लानानै आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासै टीम आरो बासबारि आनसलिक एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि जोंनि एबसुनि टीम आरो लकेल माखासे जि इन्टेलेक्सुवेल दङ जोंनि वेल विजार्सफोर दङ बिथांमोनजों आङो बासबारि आनसलिक एबसु अफिसाव सावरायदों आरो बे ओनसोलखौबो खेबसे आङो गावनि मेगनजोंनो नायदिंदों खोथाया जाहैबाय जे जि जायगायाव दा जों गसंनानै दङ बिनि साहा आरो सोनाबा अलरेडि बेयाव 2400 बिगास अफ माने लेन्ड रेलवे कच फेक्ट्रि जोंनि 2020 बड' पिस एकर्डनि बे क्लज बायदियै बेयाव रेलनि दाबा बानायग्रा जि मोनसे फेक्ट्रि बेखौ इस्टाब्लिशमेन्टनि थाखाय अलरेडि रेलवे मिनिस्ट्रिया फाइनान्सियेल सेंसन खालामखाबाय आरो बेनि गासै सार्भे प्लेन इनस्टिमेट प्रप'जेला सोलिगासिनो दङ खोब गोख्रै समनि गेजेरावनो रेलवे कच फेक्ट्रिखौ बेयाव गायसननाय जागोन बे खोथाया माने क्लियार आरो बे जोंनि दाबि एकर्डनि मोनसे स्पिरिट बायदियै बेयो लिरनाय बायदियै जानो थांगासिनो गुबुन मोनसे बे एकर्डआव गैयामोन खिन्थु आसामाव गुबुन गुबुन जायगायाव माखासे इन्डास्ट्रि माखासे बेबायदि डेभेलपमेन्टेल प्रजेक्टसफोरनि दा बे अबस्थायाव जोङो नुबाय थादों आरो एडभान्टेज आसाम 2.0 आसाम सरकारा खुंनायनि उनाव बे एडभान्टेज आसामाव जायफोर इनभेस्टर्सफोर फैदों जायफोर इन्डास्ट्रियेलिस्टफोर फैदों एन्टायर आसामनि बबे बबे एरियायाव बबे बबे लेन्ड बबे जायगायाव बेखौ गायसनगोन बेखौ लानानै आसाम सरकार भारत सरकार बा जायफोर इनभेस्टर्सफोरनि गेजेराव आरो लोगोसे लकेल जि काउन्सिल सरकार दङ जेरै कार्बि आंलं डिमा हासाव बिटिआर बे माखासे ओनसोलाव हानि रिक्वायरमेन्ट नागिरनायखौ जों नुदों दा बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै बेयाव माखासे हा नागिरनानै बेनि एसेसमेन्टखौ खालामदों होननानै जों मिथिदों दा दुलाराय बर' फरायसा आफादनि खोथाया बेनो स्पस्ट जे लकेल इन्ट्रेस्टखौ लानानै जोङो जेब्लाबो कनसार्न रायजो राजाया जाहाथे खुनु जेंनायाव गोलैनाङा रायजो राजानि ग्रिभेन्सेसखौ जोङो नायदों नाथाय बे ओनसोलाव जि एरियाखौ बिथांमोना प्रप'ज खालामदों माखासे नांजाबनाय गामि दङ खिन्थु दासिम आङो जि तथ्यखौ मोन्दों खुनु हिउमेन हेबिटेसन बा गामि दानानै थानाय
बे ओनसोलफोरखौ बेयाव सरजाबनायनि खोथायानो फैयाखै इन्डास्ट्रिखौ नांगौ जोङो डेभेलपमेन्टनि बिरोधि नङा खिन्थु लकेल इन्ट्रेस्टखौबो नायनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि सार्थआव लकेल इन्ट्रेस्टनि सार्थआव जेब्लाबो जों खामानि मावबोदों हाया जिहेतु ट्रान्सफार्ड साबजेक्ट बिटिसिआ बिनि मालिक आसाम सरकारा बिटिसि सरकारनियाव हानि रिक्वायरमेन्टखौ बिदिं जानांगौ आरो बेखौ लानानै जों सरकारजों सावरायगोन आरो बेयाव जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट जायोब्ला बे प्रजेक्टआ साक्सेसफुलि दाथ' जास्ट इनिशियेल स्टेज लेन्डनि बेयाव बे साइटआ सुइटेबल जागोन ना जाया बे हाजों कमिउनिकेशना जागोन ना जाया बे गासै बेयाव एसेसमेन्टआ सोलिबाय थादों दा बेखायनो जुदि बेयाव थार्मेल स्टेसन जायोबा एक नम्बरा जाबाय रायजो राजानि जेबो उसुबिदा गैयाबासिनो थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेसन खालामनायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया दा नोंथांमोना खौरांखौ मोननो हाबाय दा फिन खेब आरोबाव गसाइगाव फरायसालिमानि बिबुंगोरा बिथां उमुगा पाकिस्तानखौ मुंखौ बुंलां पाकिस्तानखौ मदद होनाय टाइप बुंनायनि थाखाय गसाइगावनि पुलिसा खाबाय होननानै खौराङा फैगासिनो दं बेबायदि ओंखायनो पस्ट लिरनायफ्रा दासिमबो साबधान जानाया गाहाम